आंनि चेनेलखौ नायगिरि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आङो बरपेटा थांगासिनो दङ। दा मानो बरपेटायाव फैदों आङो बेखौहाय नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे उनाव लाबोगासिनो दं। दा बरपेटाया बेनोनो बैयावहाय थाबाय दखान बरपेटा, ओमफ्राय नैरैहाय डेलिगेटफोरखौ दोननाय जादों। ओमफ्राय नैबेयो बरपेटानि बेप्टिस्ट चार्च गिर्जा आरो दा बेयावहाय दिनैहाय CYDP प्रग्राम जागासिनो दङ। दा बे CYDP प्रग्रामा बिसेस लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय इम्परटेन्ट। मानो होननानै बुङोब्ला मोजां मोजां इसोरनि बोसोनखौ फोरोंनाय जायो। जेरै लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरा बेबायदिनो सोबनाय जानाय गाज्रि निसा बेबायदिनो एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरनिफ्राय गोजान जानो हायो। दा बेफोरनि बागै गोबांथार मोजां मोजां इसोरनि बोसोनजों लोगोसे फोरोंजानाय जायो। दा दिनैहाय बेयावहाय जागायजेनसिगोन नै। दा आं एसे देखायनि 18था मण्डलिखौ लानानै जागोन। गावसोरनि दुष्ट लामानिफ्राय गिदिंफिनब्ला आङो सोरगोनिफ्राय मोनफ्रोमबो चार्चनि माबाफोरखौ बेयाव दोननाय जादों। खेमा होगोन आरो बिसोरनि हादरखौ जै जै मै मै जाहोगोन। मोनसे फरायबावगोन गितफोरनि जहरनि गोथार बिजाबनिफ्राय फरायगोन। आदनिफ्राय आं फरायसिगोन 31-32। जिसुआ गावखौ फोथायनाय जुदारिफोरखौ होनबाय, नोंसोरो आंनि बाथ्राखौ मानिब्ला नंथारगौ आंनि सेलाफोर, आरो नोंसोरो नंगौखौ मिथिगोन आरो नंगौआ नोंसोरखौ गहोजानाय खालामगोन। इसोरा बे गावनि गोथार बाथ्रानि गेजेरजों जों साफ्रोमखौबो बोर होथों। दायो फिरफिलाखौ उरायहोबाय। दा बे पेन्डेलखौ फिथा हास'नानै बेखेवसिगोन। दा बेखेवनाय जाबाय। दा आं सारनिफ्राय फंनैसो मिथिना लानि जिथुनाखि दिनैनि बे CYDP प्रग्रामा सानबेसेनि हाबाफारि लानानै जागोन जेनेबा। आङो इसोरखौ हामबायजानायजों लोगोसे आङो बे प्रग्रामावहाय जि जागायजेननायनिफ्राय लानानैहाय दिनैहाय 2025 मायथाइ 2025नि 28 सेप्तेम्बर आरो बेजों लोगोसे जोंनि बे प्रग्रामा 2 तारिख अक्ट'बरसिम जाबाय थागोन। आरो जोङो बेखौनो इसोरनाव आसा खालामो बे प्रग्रामा मोजाङै जाफुंगोन होननानैहाय आङो आसा थिनाय थाबाय। आरो बे प्रग्रामाव आलासि चिफ गेस्ट हिसाबै बबेनिफ्राय इनभाइट खालामनाय जादों जेनेबा? आलासि चिफ गेस्टखौथ' जोङो गुबुननिफ्राय जोङो इनभाइट खालामनाय जायासै। जोङो एरियानिनो जोंनि माखासे इसोरनि मानसिफोरखौहाय जोङो बाहायनाय जासिगोन। दा बेयावहाय लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनो इसोरनि बोसोन हिसाबै माबायदि फोरोंनाय जायो जेनेबा? बेवहाय जोङो इसोरनि बोसोनखौ फोरोंनायानो जाहैबाय देग्लायनि जि आयदा बियो ग्रयिं लिडार, माने लिडारफोरनि जौगालांनाय बा देरलांनाय बिनि सोमोन्दैहाय जोङो बेयाव फोरोंनाय जागोन। उन्दै गथ'फोरनिफ्राय लानानै जेनेबा प्राइमारि बिगिनारनिफ्राय लानानै सेनियरसिम जों बेखौहाय खालामनाय जागोन। आरो बेवहाय गोबां बिदिनो माबोरै जोङो लिडारशिपखौ जोङो माबोरै दाखांलांगोन आरो इसोरनि बाथ्रानि गेजेरजों बिसोरखौ जों माबोरै माने जौगाहोलांनो हागोन, बिसोरनि शारिरिक आत्मिक बिषयावहाय जोङो बेखौहाय फोरोंनाय जागोन। जोङो बेवहाय देग्लायनि जिनाखि बे टीमानो जाहैबाय CYDPनि मेन टीमानो जाहैबाय ग्रयिं लिडार्स, माने लिडारफोर फसंलांनाय बा फेदेरलांनाय बा जौगाहोलांनाय दैदेनगिरिफोर दाखांनाय बेनि सोमोन्दैहाय जोङो बेवहाय बुंनाय जायो। बेनो जाहैबाय मेन टीमानो जाहैबाय लुकनि 2:52 लानाय जादों। गोजोननाय थाबाय सारमोननिसिम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय।